Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोनाथ' आंखौ गोबाङानो माने कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै सोंहरोमोन आदा ब्लगिंनि भिडिअ लाबो ब्लगिं भिडिअखौथ' गोबाङानो लाबोबाय थायोलै मा होननानै ब्लगिं लाबोनो आं एसे खर'आव सिन्था जाबाय आरोना। नोंथांमोन आं दिनै माने नोंथांमोननो नेचारेल बर'नि कालचार किसुमान माबानि बिनि ब्लगिं लाबोनो नागिरदों। आं माने बे ब्लगिंखौ रावबो लाबोफेराखै खिन्थु आं दिनै फार्स्ट टाइम लाबोबाय आरोना। लाबोनोसै आं दायो माने बैथिं थांगासिनो मोसौ लायनो जोंहानि दुब्लि आरोना मोसौ लायनो जोंहानि न'आ ओरैजाय हो न'खौ उनाव देखायगोन आङो। दायो आं माने मोसौ लायनो थांगासिनो दङ मोसौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। मोसौ लायगोन बिनि उनाव आङो गाबोन समफोरहालागै अमा आदार होनायबो देखायगोन दे नोंथांमोननो अमाबो आदार होगोन आङो। ओमफ्राय अनेक खामानि आरोना बिदिनो न'नि खामानिखौ मावजोबो नालाय आङो किसुमानखौ। ओमफ्राय आइजों जोंहा आइ दङ आइखौ हेल्प खालामनो गोनां जायो फंबाय दं सासे। ओमफ्राय आफायाबो बिदिनो बाजाराव थाङो मालाबा हाथायफ्राव खिन्थु माखासे नै आलि दाननांगौ गोबां दंबावो इफोरथिं आलि दाननायफोरखौबो देखायगोन आङो मालाबा ओइद साला गोलैबायसोमोन ओमफ्राय माने दायो आं आलिजों थांगासिनो दं नालाय एसे गोलैनो नागिरो आरोना आलिफ्रा एकदम नै बोरैबाथार। आं दायो गामसा गानदों नोंथांमोन ओमफ्राय नैबे गस्लाया जिनायदो एसे सोरबाफोर कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै ओमफ्राय दा सोरबा बेखौनो रस्टिं बानायलायगोन मानो होनना बुङोबा बे गस्लाखौ आङो गरमखाय बे थान्दा ना गस्लाया गाननो मोजां मोनो आरोना बेखौनो गानबाय। ओमफ्राय एसे दिनैनि ब्लगा नयसबो जानो हागौ दै खोमसिबो जानो हागौ एसे मानो होनना बुंबा दा मोसौ खाबा थाम्फैबो अरलायलाङोलै बिराद डिस्टार्ब दे बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअमोन दिनैनि ब्लगिंआ बेनो मानो होनना बुंब्ला नै जोंना एकदम नेचारेल पलुसनाबो जोबोद मोजां मानो होनना बुंब्ला बेयाव गारि मथरनि जेबो पलुसन फेक्टरिफोरनि जेबो माबा गैया बेयाव एकदम नेचारेल आरोना एकदम फिल्टार एकदम मोजांखा आरो बारहावाया। गामिनि जायगाफ्रा बेफोरबायदि जायोब्ला नै माने दुब्लियाव दंफैयो आं दायो दुब्लियाव मोसौ लायनो मोसौआ नै बिथिं दङ बैथिं तेरेनाम हाजो दं दै नै बिथिं तेरेनाम हाजो होनना बुङो नै बिथिं आरोना नैथिं तेरेनाम हाजो बे बिथिं भुटान गोलैयो ओमफ्राय नैथिं अरुणाचल नैबे अरुणाचल हाजो आरोना। ओमफ्राय जोंना गामियाव नालाय न'आ नैथिं जोंना नैथिं औवासुंबारिथार नै बिथिं। ओमफ्राय दायो आङो मोसौ लायनो थांगासिनो दङ रायजोफोर आं दायो मोसौ लायनो थांगासिनो दं लोगोफोर गासिबो एखे। ओमफ्राय नै आं दा आलिजों थाबायनानै थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थादो एसे खोमसि नुनो हागौ दै दिनैनि ब्लगखौ। नोंथांमोन जोंना मोसौआ नैबेनो आं दायो मोसौखौ दुखुनोसै नैथिंबो दङ मोसौआ जोंना मोसौ दुखुनोसै दै मोसौ लांसै दिनै मिथिबायना लोगोफोर। नोंथांमोन आं दायो मोसौ दुखुनोसै मोसौ लांनो फैदों आरोना नै बे मोसौआ जोंहाना बे मोसौ ओमफ्राय बैथिंबो दङ दै बैथिंबो दङ मोसौआ नैथिंबो दङ मोसौ गाय मानै आरोना। ओमफ्राय माखासेखौ जोंहा माबाजोंसो हालेवो नालाय ट्रेक्टर फिसाजोंसो हालेवो नालाय पावार टेलार ना हेन्ड ट्रेक्टर होनो नोंसिना बेखौथ' आं बुंनो मिथिला दै जोंनाथ' माने मोसौ खुन्थिया बोखारबाय आङो दायो दामब्रा फाग्ला बिदि जायोलै र' दिनैनि ब्लगा बेनो आरोना आंना एकदम नोंसिनाबा खायसेना माने जायगाफोर देखायो आंना ब्लगा माने एकदम नेचारेलसो दै लोगोफोर माने नेचारेल माने मा होनना बुंगोन मा होनो बिदिखौ आं बारा बुंनो रोंलायलांला। नायलांबाय थादो नोंथांमोना मोसौ लांफैदो आङो मोसौ नैबेबो लोगोफोर जोंना मोसौआ माने गाइखेर सेरो आरोना सोरनोबाफोर गाइखेर नांगौबा अरिजिनेल गाइखेर एकदम लकेल। ओमफ्राय नैबे नैबेयाव मासे दंबावो बे दै सेराव खादों आरोना बिराद मोजां बेयाव नैबेहाय माइ गायला आरो जेनेबा बेयाव माने मोसौ खानो थाखाय बिराद मोजां आरो जायगाया जोंना। ओमफ्राय नैबेहाय बारि दङ एसे बेयाव गय गायनानै दोनदों बैथिंबो दङ बारिया बै न'आवबो दङ न' खाथियावबो। ओमफ्राय दा आं मोसौ लांफैदों उफाय गैया मोसौखौ दुखुनोसै नै दायो एकदम बिदि दुखुयो आरोना मोसौखौ नङाबा आथिङा सायोना या चलो हुर सिदा कर गलि कर हुर सिदा जा हुर नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ ओइ नै सानाबो हाबबाय एकदम बिथिं साना हाबबाय आरोना दायो आं थांगासिनो न'थिंजाय एकदम हाग्रा बारथार मोसौ लांफैदों उफाय गैया मोसौ लांफैयाबा थाम्फै दंसोगारोलै लोगोफोर नै आरो मासे दंबावोसो बे गाइखेर जाग्रा हाजोबबाय नै एसे बे मानैया माने गाइखेर सेरग्रा आरोना नोंथांमोन गोलोमजोब्बाय मोसौ एसे एकदम नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो दिनैनि ब्लगिंआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन गोलोमजोब्बाय आं दुगैबावनांसिगोन खननै दुगैनांसिगोन दिनै दे थाबैनो लोगो मोनफिनगोन।